मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि सप्तेट दङ। थांनाय 2011 बोसोरनिफ्राय चन्दन ब्रह्मनि सम्पथिया 95 जौखोन्दो बांदों। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामनि खमैबो 34 एमएलए नि सम्पथि बांनाय खमायनायनि फारिलाइखौ एडिआरआ फोसावदों। फिन बिसायख'थियाव देरहानाय 34 एमएलएफोरनि गेजेराव 3.4 कोटि धोन बांनायजों बिपिएफनि एमएलए चन्दन ब्रह्मआ फारिलाइयाव सेथि मासियाव दं। एडिआरआ फोसावनाय फारिलाइनि बादिब्ला बिपिएफ एमएलए आरो आथिखालनि टुरिज्म मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि सम्पथिया 6.97 कोटिसिम बारायदों। 2011 मायथाइयाव बिथांनि सम्पथिया 2.60 कोटिमोन आरो 2016 मायथाइयाव बियो बांनानै 9.58 कोटि जाहैदों। नैथियाव दङ रजनी बसुमतारीनि सावथुनाव थाबैनो नुनो मोनगोन संगिना ब्रह्म आरो फुजि बसुमतारीमोनखौ। एक्ट्रेस डिरेक्टर रजनी बसुमतारीया थाबैनो बर' सावथुन मुलुगनि सानै साबसिन फावखुंग्रिफोरखौ लानानै मोनसे सावथुन दिहुननो थियारि खालामदों। बिथां रजनीया गावनि मोखां बिजाबाव फोसावनाय बादिब्ला बर' सावथुन मुलुगनि लेजेन्डारि फावखुंग्रि संगिना ब्रह्म आरो सुपारस्टार फुजि बसुमतारीमोनखौ लानानै थाबैनो मोनसे सावथुन दिहुननो थियारि खालामदों आरो बे सावथुननि थाखाय फावखुंग्रि सानैजोंबो सावरायनाय जाबाय होनना डिरेक्टर बिथाङा मिथिहोदों। मख'नो गोनांदि रजनी बसुमतारीनि सावथुन जोलैदा सीता गोबां अनसायनाय मोननायजों लोगोसे गोबां बान्थाबो देरहानो हादोंमोन। बिथांनि बेबारनि सावथुनाबो सुपारहिट आरो गोबां बान्था देरहानो हागोनखौ मिजिंथिबाय। थामथियाव दङ UPPLखौ बदनाम खालामनाय मोनसे भाइराल अडिअ क्लिप। दिनै फुङावनो मोनसे अडिअ भाइराल जानाय नुनो मोन्दों। बे अडिअआव सानैबो सुबुंनि गेजेराव सावरायलायनाय खोनानो मोननाय जायो, जेराव सासे सुबुङा महलनिफ्राय रां बिदों। अडिअआव सावरायनाय बादिब्ला सासे सुबुङा गावखौनो प्राइमारि UPPL दोलोनिफ्राय बुंदों होननानै बुङो आरो महलनिफ्राय रां होनो खावलायो। रनेन मुंनि सोरबा सुबुंजों सावरायलायनाय जादों आरो बियो महलनि सुबुंफोरा गारिफोरखौ गेटथिनि फारसे लाङालासिनो गुबुन लामाजों लाङो होननानै अजद होनायनि बागैबो फोरमायो। अब्ला महलनि सुबुङा फिननाय होयो दि बिथांमोना रनेनखौ फुस्लायाखै आरो सानफ्रोमबो रां होबोगासिनो होनना। मख'नो गोनांदि बे गोलाव अडिअ क्लिपआ बबे जायगानि आरो सोर सोरनि गेजेराव सावरायलायनाय जादों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ना UPPL दोलोखौ बदनाम खालामनो नंखाय अडिअ हगारदों नामा होनना गोबां सोंथि सिखारदों। ब्रैथियाव दङ बास जाब्रबथायाव 38 सुबुंनि जिउ खहा। मध्य प्रदेशनि सिटी हालामाव दिनै फुंनि समावनो गंसे बास गारिनि जाब्रबथाया ओनसोलावनो समखिखांहोदों। फुंनि समाव मध्य प्रदेशनि सिटी हालामाव बास गारिनि जाब्रबथायाव 38 सुबुंनि जिउ खहा जायो आरो बेवहाय 50 दावबायारिफ्रा दावबायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 50 दावबायारिफोरखौ लानानै गंसे बास गारिया सिटीनिफ्राय सतना हालामसिम दावबायगासिनोमोन। बे समावनो गंसे बोलेर' गारि फैबाय थानायखौ सालायगिरिया साइड होनाय समावनो बे जाब्रबथाया जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।